राकेश ब्रह्मनि गोख्रों बिबुंसार BPF दोलोनिफ्राय 10 साननि उनावनो UPPL दोलोआव गासै BTC-आवनो लोब-लोब जयेन जानो थांगासिनो। राजखान्थियाव दोलोजों दोलो दान्थे बिदान्थे खालामनाया गोदान बाथ्रा नङा। नाथाय 24 नं मसलपुर बियाबनि UPPL दोलोनिफ्राय MCLA महरै देरहानो हानाय आरो आथिखालाव BTR सोरखारनि EM राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायोदि 10 साननि उनावनो BPF राजखान्थि दोलोनिफ्राय गोबां सोद्रोमाफोरा BTC नाङैनो UPPL राजखान्थि दोलोआव जयेन जानो थांगासिनो दङ। लोगोसे बिथाङा 24 नं मसलपुर बियाबावबो 3,000 निफ्राय 4,000 BPF दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL राजखान्थि दोलोआव जयेन जाफैगोन होननानै अदालबारिनि मिनि गेलारि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। बेराफारसेथिं बावैसो सान सिगां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बारग' SCS BO अमर सिंह ब्रह्मआ जाम्बा आरो BTRनि दफाफोरखौ मावफुंनो हायाब्ला गाहाय मावफुं सोद्रोमानिफ्राय रिजाइन होनांगौ होननानै बुंनायनि फिनजाथाय होननानै बुङोदि अमर सिंह ब्रह्मआ सासे द्रांकार आरो बिथांनि बाथ्राखौ जों बर' हारिया खोनासंनांगौ गैया। जथाय सरकार जादों होननानै खामानि मावनायाव गोब्राब जेबो जाया। मानोना जथाय सरकार जायोबा हयथ' जोङो घगने थाबै जोङो मिटिंखौ जनांगौ जायो। खारन वान साइड डिसिसन बे समाव जानो हाया। बेखायनो जेब्ला टाइमिंनि मोनसे टाइमिंनि मोनसे गेप थामारो बे गेपखिनिखौ जोङो एडजास्ट खालामनानै मावगासिनो दङ। खामानिया बेनि थाखाय जेबो डिले जायाखै। जोंनि खामानि मावनांगौनि जि स्पिड बे स्पिडा बारा जादों आरो जों बांसिननिफ्राय बांसिन टाइम होनांगौ जादों। जेरावनोखि जों हरसे सानसे जों खामानि मावनानै दा माने मावनांगौ जोंहा दा दायथ' जादों आरोखि। खारन बे समाव जों बयबो मिथिगौ BPF हान्जाया माने गोदोलांनाय मोनसे नाव, बे नावआव आरो रावबो गाखोनो लुगैया। दिनैनि दिनाव बे समाजाव आरो BPF होननाय मानसि बुथारग्रा बे हान्जाजों सोरबा जयेन जानाया बे जाहोन जानो हाया। खारन BPF मिन्स माने मानसि बुथारग्रा मोनसे हान्जा। आरो बे हान्जाखौ दिनै मा लांखावनो रायजोआ माने गावनि बिखानिफ्राय गावनि गोसोनिफ्राय बे हान्जाखौनि नामखौनो दिनै माने खुगायाव लालिया। बेराफारसेथिं UPPLआ जेब्ला मेसिभ मोनसे माने मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि थांखिजों खामानि मावगासिनो बिथांमोनहा बेखौ फल' खालामदों। आरो आं बिथांमोनखौ दिनै बुंखायो, दिनैनिफ्राय 10 साननि भितराव गोबां जायगायावनो हाजार माने BPF कर्मकर्ताफ्रा माने UPPLआव जगदान जागोन। थिग बिदिनो मसलपुर समस्तियावबो फैगौ 10 दाननि गेजेराव 3,000 निफ्राय 4,000 BPFनि वार्कारफ्रा जयेन जानो थांगासिनो दङ। आरो आं बुंनो सानदों मसलपुराव बेयाव जारिमिन जानो थांगासिनो दङ। बे ओनसोलाव सासेबो BPF थानाय नङा। बे खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि चेनेलजों रोखा बुंखानो हायो आरोखि। बिथांमोनबायदि मानसिया मालाबा लामा गलायाव जौ लोंनानै गोलैनानै थाग्रा मानसि टाइपनि मानसि बायदि सानो। आरो थेवबाबो बिथांनि बेकग्राउन्डखौ जों खबर लानानै मोनथिदों। बिथाङा मोनसे समाव गावजोंनो एखेलेगे खामानि मावग्रा जि माने आइजोमोन, बे आइजोखौ बिथाङा रेप खालामनायनि मोनसे सेस्था खालामदोंमोन। आरो बै समावनो बिथाङा रायजोफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन। ओंखायनो बेफोरबायदि मानसिनि खोथाखौ दिनैनि दिनाव बर' समाजाव फिन खेबसेबाव रायलायनांगौ होननानै जों साना। बिथांनि बागै बिराद गोलाव बुंनांगौ जेबो गैया। बिथाङा सासे द्रांकार, जौ फाग्ला मानसि, बेखौ लानानै बिराद सिरियास जेबो गैया। आरो बेखौ खोनासंनांगौबो जोंनि जाथियाव दिनैनि दिनाव सम फैयाखै आरोखि। गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि BTR सरकारनिफ्राय जाहा मानगोनां दावबायसा बर' बिथाङा आंनि समस्तियाव स्पर्ट्सनि मोननै गेलारि जोंनि बेयाव बानायनानै होदों। नैबे बोसोरनि जोंनि SOPDनि जि फान्ड दं बेजों रायजोफ्रा जोबोद गोजोननाय बावहरदों बिथांनिसिम। खारन जोंनि मोनसे समाव गोबाव सम BPFजों बे ओनसोला बेंजादोंमोनबाबो बेफोरबायदि गेलारि जों फिल्डफ्राव नुनो मोनाखैमोन। बे बाराव गिबि खेबनि थाखाय बिथाङा मोननै जोंनि समस्तियाव हरदों। बेखायनो बिथांखौ आङो गोसो सिंनिफ्राय आंजोंनो लोगोसे पुरा मसलपुर समस्तिनि रायजोआ बिथांखौ धन्यबाद बावदों आरोखि। आरो प्रमद बर' बिथां सारखौबो जोङो जोंनि मसलपुरनि समस्तिनि जानानै बिथांनिसिमबो धन्यबाद बावनाय जासिहरदों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।